गथ' गथायनि सायावहाय सानै गथ' हिनजावसा सासेया 5 थाखो नामा 6 थाखो मोनबाय आरो सासेया स्टार्ट जायाखै जोंहा माइदांस्रियाना स्कुलाव खालमासि थांजेननो हासिगौ दा जाय हक आङो मोनसे अफार होदों बे न'खरनो जायखिया बे सानै हिनजावसानि मादाव सासेखौ आङो बिथांमोनहा जुदि आंनो फोरोंनो हरोबा हस्टेलाव दोननानै बिनि जानाय थानाय गाननाय जोमनाय कमप्लिटलि फरायनायनि खरसा थानाय जानाय गेदेर गोलाव खालामनायनि खरसा आंनो फोरोंगोन क्लास 10 सिम आरो दा आङो बे अफारखौ बे न'खरनो होलांबाय दा बियो बिथांमोननिसो बे अफारखौ आजावो आजावा खिन्थु आंनि तरफनिफ्राय बे कंग्रेसनि नङा बेक्तिगत गर्जन मोसाहारिनिफ्राय बे अफारा सानै हिनजावसानि मादाव आं सासेखौ क्लास 10 जाजाबसिम फोरोंगोन गाननाय जोमनाय कमप्लिटलि दायथ' आंनाव थागोन जुदि न'खरा गनायथियोब्ला नोंथाङा बबे इनस्टिटिउसनाव सोलोंथाइ आंहानो गावनिनो स्कुल दंखायो बे स्कुलनि JKSS बेजाले मिसन स्कुलनि आं गोरायुं आङो बे स्कुलावनो फोरोंगोन आरो आंनि हस्टेलावनो आङो दोनगोन बबेयाव दं सार बेयो जियागुरियाव क'क्राझारनिफ्राय 9 किल'मिटार गोजान बारा गोजान नङा लामा सेरावनो